माने एक्सुवेलि आङो ओंखाम जानायाव मोनसे भिडिअ होबाय थायो जय शिव शम्भ भोलेनाथ जय बांला गुरु साधेर साथ 50 के 50 फैसा दक्षिणा जय बांला गुरु सयं एवं गुरु बे डायलग होबाय थायो आरो आङो मिनियाथ' आं दावरावहायसो खोनानाय नंला दा गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय ओमफ्रायहाय इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड चेनेलनि नामखौथ' ओरैनो दोननाय जायाखै मानो होनबा आङो गोदो उन्दैनिफ्रायनो इन्टारटेनमेन्ट खालामबाय थाखायो ओमफ्राय दा देरनानैहाय मोनसे इउटुब चेनेलखौ आं खुलियाखैमोन फार्स्टआवहाय आंना फेसबुकसोमोन आरो फेसबुकनिफ्रायसो आङो इउटुब चेनेलाव फैनो गोनां जादों फेसबुकआवसो भिडिअ बानायनानै आङो होबाय थायोमोन ओमफ्रायहाय उनावहाय लोगोफोर बुंनायलाय जों ज'यैनो इउटुब चेनेलखौ खुलिदों आरो लोगोफोरजों ज' माने आंबो इउटुबाव बांद्राय आइडिया गैखायामोन आरो गैनाया ओमफ्राय ज' जों लोगोफोरजों सापर्ट लानानै इउटुब चेनेलखौ खुलिदों आरो ओमफ्रायहाय बे चेनेलनि नामखौ इन्टारटेनमेन्ट वार्ल्डखौ मानो दोननाय जादों होनबा माने आं बयखौबो इन्टारटेनमेन्ट खालामनानै माने मिनिहोयो नालाय दा बेनि थाखायनो इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड चेनेलखौ दोननाय जादों आरो जाहाथे बयबो सिनायो वार्ल्ड नालाय बयबो सिनायो बयबो फेमास खालामनानै सिनायहोयो आरो जोंखौहाय माने बयबो मिथियो बेनि थाखाय वार्ल्ड इन्टारटेनमेन्ट वार्ल्डखौ दोननाय जादों आरो आङो दासिमावहाय दिनैजोंहाय दाखालि फार्स्ट थांनायाव मोनसे बाक्सायाव मोनसे लादोंमोन ओमफ्राय दिनै नैबे आइपुवालियाव बेजों मोननै जाबाय आरो नैबे बाक्सा मोनसे दाखालि बाक्सायाव थांबाय मोनसे ओमफ्राय दा आइपुवालि पिकनिक स्पटजों गासै मोननै आथिखालावहाय जों माखासे पिकनिक स्पट बा दस्रा जायगाफ्राव नुनो मोनो उन्दै बैसोआवहाय जानाय लोंनायजों गोदोसोनानै थानायखौ नुनो मोनो दा बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो दाथ' मा बुंबावनो गासिबो बिदि जोबखासै आरो मा होनोमोनलाय जोंनि बर' सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा जौ जुवाजोंनो माखासे गोदोनानै थाबाय सोरबा बुजिग्राया बुजिबाय आरो मा होनबावनो मा आंनि इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौ आंनि इउटुब नायग्राफोरखौ आंनि रायजो राजाफोरखौ आङो आंनि गोरबोनिफ्रायथ' खुलुमनायखौ जासिहरखाबाय आङो थेवबो माने आंखौ इसिबां खम समनि गेजेरावनो जे इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा सापर्ट खालामनानै दिनै बे लेभेलसिम लाबोदों आं बेखौनो गोजोननाय मोन्दों आरो नोंथाङा नोंथांनि फेभरेट कमेडिमोन दा बुंनो हागोन नामा माने एक्सुवेलि आङो ओंखाम जानायाव मोनसे भिडिअ होबाय थायो जय शिव शम्भ भोलेनाथ जय बांला गुरु साधेर साथ 50 के 50 फैसा दक्षिणा जय बांला गुरु सयं एवं गुरु बे डायलग होबाय थायो आरो आङो मिनियाथ' आं दावरावहायसो खोनानाय नंला